मानसि गोजान दंबावोब्रा माथो सानदुं गोसा बोरैबा मोनलायलांबाय थौ मोनसिगोन मोनसिगोन एसेबां गोजान फैलायलांबाय बेलाय नতুन कुटि 4 किल'मिटार 4 किल'मिटार उनावहाय नতুन कुटि मोनसिगोन बारा गोजान गैला आदुवा बायदि मानसिब्रा नতুन माने गोदान कुटि माने खुन्था नতুन कुटि माने गोदान खुन्था होननायसो जादों जाम्बा नতুन कुटि 4 किल'मिटार माने 4 किल'मिटार उनाव नতুन कुटि मोनसिगोन मासि आदुवालै फाग्ला नতুन खुन्था होननाय जादों गोदान खुन्था बेखौ सिङाव 4 किल'मिटार सोहरदो होननानै बुंनाय जादों मासि आदुवा मा जाम्बालै नोंलाय नों जाम्बा ना आं जाम्बा नों जाम्बा ना आं जाम्बा नতুन माने गोदान कुटि माने खुन्था 4 किल'मिटार सिङाव सोहरनाय जादों मासि आदुवालै बुरबक बुरबक जेबो रोङा ओइ बाबु रसना औ आदा नতুन कुटि 4 किल'मिटार माने माननाय जादोंलै औ आदा बे जोंनि गामिनिनो नाम 4 किल'मिटार थांबानो नोंथांमोना मोनहैसिगोन नতুन कुटिखौ हाय फुला मोजां मारबायलै आं नालाय ओइ जाबायलै आंनानो फुल जाबाय ओइ फैला ओइ फैला फुल जाबायलै आंनानो जाबाय ओइ फैला ओइ र हामबाय जाबाय र शिबनि न'आबो बारा गोजान गैलाना सौरागुरि मोनथारनोसै बे सारनि न'आवनो मा जानो मा खिनो गासिखौबो जाहोजोबगोन आं गाबनांलाय हामबायथ' मोनथारनोसै थुदो